खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 15 फागुन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि गोहोनि थाखोआ मोजां थागोन। आद्रा थालांनाय हाबाफोरा आबुं जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। खैफोद गोनां हाबाफोरखौ सांग्राङै ला। गावखौनो फोथायनाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। मोनसे गोदान सिनायथि गायसननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्यआ जाफुंसारगोन। धोन बुथुमनायनि खाबुफोर दं। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया गोजोनथाव जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। सासे गोजाम लोगोजों लोगो हमज्लायनाया जाथावना। खरसानि सायाव नोजोर लाखि। इसिङारि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफाल गोनां गाबआ जादों क्रिम आरो मै गाब। मिथुन राशि। दिनै सानस्रियाव रोखा जागोन। सुंजाबथाय राहाफोरनि गेजेरजों मुलाम्फा जागोन। मोनसे गोदान बिथांखिया महर लानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि इसाराफोर दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै थागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा दावगागोन। मोजां साननाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनानै लाखि। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। हा एबा गारिजों सोमोन्दो गोनां मुलाम्फा जानायनि जाथावना दं। सावस्रिया मोजांसिन जागोन। धोरोमारि आखुथाया बांगोन। मोनसे गोदान जागायनायनि नेरसोन दं। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। गोजाम नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। धैर्यजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर आरो गलाब गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाया गोजौ जागोन। नोंथांनि समाजारि बेंखनआ गोसारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान फुंखा मोनगोन। नखराव रंजानायनि आबहावा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। खामानियाव दावगानो हायो। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय थागोन। नोंथाङा मोनसे गोदान सिनायथि मोननो हागौ। दैदेननायनि रोंगौथि ओंखारगोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनो हागोन। सावस्रिया समानथि थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गुसुं दावबायनाया गाहाम जागोन। फरायसाफोरनि थाखाय दिना साबजाथाव। मोनसे गोदान थांखि फैनो हागौ। समखौ सोलोजों बाहाय। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां आरो निला गाब। तुला राशि। दिनै समानथाय आरो गोसोथोनाया गोनांथि दं। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। बाहागोदारियाव दावगानाय जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन।
नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव दिदोमथि थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायगोन। गोजाम दावराव दावसिफोरखौ सुस्रांनाय जागोन। मान सन्माना बांगोन। मोनसे मोजां नोजोरखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां आरो रुपा गाब। वृश्चिक राशि। दिनै साहस आरो थिरांथा लायोब्ला मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। जिउ राहाया जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। हरखाब मोजां खौरां फैनो हागौ। धैर्यजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै गोदान खाबुफोर ओंखारगोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हायो। गावनि सायाव फोथायनाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोनथाव थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान बिबानफोरखौ आजावना ला। खामानिफोरा थि समावनो जोबगोन। दावगानायनि इसारा दं। आब्रुथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै समाजारि सोमोन्दोआ बांगोन। फैगासिनो थानाय धोननि नेरसोन दं। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ गोदै जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। मान सन्माना बांगोन। हरखाब खाबुफोर सोमजिनो हागौ। साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव आरो निला गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा आत्मिक गोजोनखौ मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसारगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदैया बांगोन। गोजाम जेंनाफोरा जोबलांगोन। नोंथाङा मेडिटेसन आरो यगा खालामनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।